खुलुमबाय, आं फामि ब्रह्म नार्जारि, बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौ बरायना लाबाय। दिनै 29 जानुवारि 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो, नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ भारतारि खौरां बिलाइ सान एबा इन्डियान निउसपेपार डे महरै फालिनाय जायो। भारताव खौरां बिलाइनि जागायनायखौ मान होनो थाखाय आलादा दोननाय सानखौ भारतारि खौरां बिलाइ सान महरै मिथिनाय जायो। बे सानखौ भारतारि खौरां बिलाइफोरनि सांग्रांथि लाबोनायनि थांखिजों बोसोरफ्रोमबो 29 जानुवारियाव फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल कर्न चिप डे आरो नेशनेल कार्नेसन डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथाइनि अनगायैबो yoga classes, basic computer education, English speaking skill, maths and science projecting, highly experienced faculty आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288, 6000489621, 9101008849 call खालामनानै सुलाद लानो हागोन।